दे गासै बर' इउटुबारनिफ्राय औ आसाम सरकार हाय इउटुबार नै जय बर' इउटुबार नै जय लोगोफोर नायदो नै ओरैबायदि नै नामुनि सान गैला दायो जों थांगासिनो माबायाव गुवाहाटीनि बोरबारि जायगायाव जेराव बर'फोरा आलाय सिलाय न' सेफायजादों थ' जोङो जि हायो लोगोफोर दिनै जोंनिफ्राय जि इसे एनै जोङो ज' खालामनानै जोङो माबा मोनसे हैनोसै आरोना थ' थेंक इउ स' माच आरोना जोंनि माने बर' इउटुबार्सनिसिम जाय एसे एनैबाबो गासैबो सापर्ट होलायदों थ' दायो जों माने जोंनि आखायाव माबा मोनसे जाबाय आरोना थ' बेखौनो जोङो लोगोफोर दायो जों हैनोसै दिनै जोंनाव दंफायो दैमु ब्रादार थ' थेंक इउ स' माच ब्र' बिदिनो बर'जों बर' हेफाजाब होलायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिदिनो हेल्प होनायनि थाखाय जोंनि ब्रादाराबो एसे हायो एसे डनेसन खालामदों आरोना थ' ब्रादाराबो एसे एनै हेल्प होदों जि हायो डनेसन होदों आरोना थ' थेंक इउ स' माच ब्र' हा थेंक इउ स' माच थ' बर' इउटुबार्सनि अनगायैबो गोबां माने जाय गोसो गुदुं थ' बिथांमोना माने गोबां डनेसन हरदों थ' बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना थ' बिदि सापर्ट देखायनायनि थाखाय थ' दायो जोङो थांनोसै अके लोगोफोर दायो जोंनो माने बेदर लानोसै आरोना माने जाय बिथांमोना न' सिफाय जादों थ' बिथांमोनखौ एसे जाहैनोसै आरोना थ' जि हायो माने जोंनि इउटुब कमिउनिटि माने ग्रुपनिफ्राय जोङो लानोसै थ' दायो जों माने जायगाखौ मोनबाय आरोना गुवाहाटी बरबारि थ' जायगा बेनो जादों मेहेर गुड इभिनिं अल अफ इउ फार्स्ट टाइम थेंक इउ स' माच बिदिनो बयबो लोब लोब ओंखारनायनि थाखाय मददनि थाखाय थेंक इउ स' माच ब्र' जोंनि ब्रादारनि लोगोफोरनि दायो जों सहैबाय आरोना बोरबारियाव थ' गासैबो दङ जोंनि बर' इउटुबारफोराव सोर सोर दङ गासैबो देखायगासिनो दे थ' दायो जोङो ज' थांनोसै हैनोसै जि जोंनिया जि गरनैसो जोंनिया जमा जादों जोंनि इउटुबनिफ्राय थ' बिखौ जों नाजानोसै आरोना नै जादों जोंनिया नै कुकु बर' हेल' ब्र' फार्स्ट टाइम ब्र' फार्स्ट टाइम नै जादों नै मेहेर लाथाव दैमु नायदो लोगोफोर लामाया ओरैबायदि डेन्जार आरोना नै पापा गारियाथ' फैनो हाखाला बिदिया आयु नै जादों जोंहा ब्रादार प्रान्जल नार्जारि फार्स्ट टाइम ब्र' फार्स्ट टाइम लोगोफोर नैबेनो आरोना जेराव बर'फोरा न' सिफाय जादों आयु नै दाबो सेफायगासिनो आरोना जेसिबि जोंनि आयै नायदो जागाफोरखौ बोरै निजानि न'फोरा सेस सिफाय जाजोब्बाय थ' लोगोफोर नायदो नै ओरैबायदि नै नामुनि सान गैला आरोना थ' बिदि आयु न' सिफाय जानायनि दुखुखौ लोगोफोर सोर बुजिनो दे माने गावनि आंगोनि न' गावनि आंगोनि देरा थ' बेखौ ओरैबायदि आलाय आफाय सेफायबाय लोगोफोर सोर गाबा जानो लोगोफोर सोर गाबा जानो थ' ओरैबायदि माने थ' दायो जोङो जि जोंनि आखायाव जि जमा जाबाय जोंनि इउटुब टिमनिफ्राय आरो इउटुब टिमखौ जाय सापर्ट होदों थ' बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच आरो जोंनि बर' इउटुबारफोरनिसिम थेंक इउ स' माच आरोना थ' बिदि लोब लोब खैफोदनि समाव ओंखारनायनि थाखाय बर'नि थाखाय थ' बिनिखाय थ' दायो जोङो होनोसै जयै माने जि दोङो थ' बेखौ जों बावनानै थांनोसै आरोना थ' माने बेखौ जों गथायनानै थांसै आरोना थ' नायदो लोगोफोर अखाबो हासिगोन आरोना थ' जों अखा मोनसिगोन दै नै अखाफोरा नै माने जों लोगोसे फैफादो जोंनिया नै बाथौ ब्रादार जोंहा जालायबाय नै गोसो गोथारै एसे बुंदो बेनि सोमोन्दै बे जिसनिखौ लांनोसो फैबायलै जिसनिखौ जों लांसै नामा खावनानै ओरैबायदि न'फोरखौ सेफायगासिनो आरो नै फायोबा माबा जेसिबिजोंसो देफुजोबदों माखौसो खाथियाव हाथ्राफोरबो बेनो जाहैबाय आरोना औ देख्रेबना गालांजोबो सेरेब बागासिनो फानलानानै जाजोबो अयनायद्रायबायना बिदि खालामो बिदिथ' माने खस्थ' दुखु खस्थ' सहायनानै गावनि आंगोनि न' होनबा बेसेबांबाबो बोसोर थाबायना बे सिफाय जानाया नों मा मोनो जादों नै जोंनि एमजे ब्रादार एसे बुंदो बेनि सोमोन्दै फैनानै नोंसोर माबायदि मोनफैखो जोबोद दुखु नांदों आरोना जोबोद माने बोरैबा नांजोबबाय माने बर'नि न'फोरखौ बोरैबायदि सेफायजों इउथ थ' लोगोफोर गामिया बेनो आरोना थ' नियावनो माने बिथांमोना बेयावनो हर थायोनो बेयावनो ओंखाम संना जायोना आरोना थ' ओरैबायदि नाय तिरपाल गंसेयाव थानांदों आरोना थ' बेयाव माने न'खरा गासै बर'ल' गैया मिसिं राभा बर' टिवा माने गोबां दङ आरोना थ' नैफोरो माने एसे बासिबाय आरोना थ' निजा गासिबो सेफाय जाजों थ' आसाम सरकार हाय आसाम सरकार हाय मादे मोना माने जोंनि भिडिअ नायनो आरोना थ' गोजोननाय थाबाय मादे मोन दै
सानबाय गोसो गोथारैनो नोंथांमोननि नाजावनानै लायोब्लानो जाबाय दे नै बाजिनायाखै मिथिना दे जोंनि गासै बर' इउटुबारनिफ्राय औ थेंक इउ दे थेंक इउ जय बर' हारिनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबार जोंबो थांना थानायनि जय बर' हारिनि जय बाय जोंनिया बि बयसनि बिराद बिग फान नो बि बयस ब्रादारा अनानै फैबा बिराद मोजां जागोन आरोना थ' नै जों बिदाय लानोसै दायो जोङो रायजो राजाफोर बिनिफ्राय बिदाय लासिगोन मादैमोनखौ नुनानै जों बिराद दुखु नांदों गोबां जेसेबां बर' इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो मादैमोननि जानानै आरो जोंनि इउटुबनि टिम जानानै ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा जोंनि इउटुब टिमावहाय एक्ट्रिसफोरबो माखासे दङ बिथांमोना पार्सेन्टबो फैनो हागौ खोमा जोंबो मिथिया ओमफ्राय बिथांमोनाबो नोंथांमोनाव अनसुंथाइ हरदों नैबे जों फैनायावबो बिथांमोना हरफाबावदों ओमफ्राय बिनि उनाव बिथांमोना एक्सट्रा फैगोन खोमा जों बेखौ मिथिला ओमफ्राय फैगोन आन्दासाव आं गिबियावनो सिनायथि होनि फंबाय जोंहा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनि नामा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिनि नामा नालि सानफ्रामबो खिफिबाय थायो उनजोंबो सिगांजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो बेजों लोगोसे जोंहा गोरबो खुंगुर काम गोरबो खुंगुर दं बेनावबो चेनेल दङ ओरै फुवार ब्लग दङ नैबे फुवार ब्लग नैबे जाहैबाय दैमु बसुमतारी बिराद जावो बियो मानसि दं होननानै बयबो जोंखौ नायफैदों बेनिखायनो जों हाजार साबायखर हरदों जाय मानसिया जोंखौ मिसआन्डारस्टेन्डिं जानानै खायसे बाथ्राया खायसे कुइसन होदों खायसे इउटुबार सेंग्राया बेखौबो फंबायखौ होनहरदों जाहाथे नोंबो जेरै इसोर इउटुबारनि सेंग्राफोरा गासैबो फैदों नोंबो जोंखौ बिदि नायलां होमबाना मिथिगोन रावखौबो इउटुबारखौ जों लिंहराखै रावखौबो गेदेर गोलावफोरखौबो जों लिंहराखै गावनो फैनानै जोंखौ भिडिअआव नुनानै गासैबो इयाव जोंनो हेफाजाब होफैदो लोगोफोर दायो जोङो थांनो ओंखारबाय आरोना थ' आङो बे बाथ्राखौ आं मिथियामोन दे माने लोगोफोर न'खौ ओरैबायदि सेफायदों माने जेराव खाम जाबाय थानायावनो सेफायदों माने एक मिनिटबो माने सिगाङाव इनफर्म होआखै डाइरेक्ट माने जेसिबि लानानै फुरा सेफायदों आरोना जेराव मानसिफोरा खाम जादों खायफा उन्दुदोंमोन थ' बे समावनो सेफायदों आरोना ओरैबायदि माने मानसिफोरा खाराबा मानसिया थैगौमोन आरोना थ' बिदि ओरैबायदि अयनाय खालामदों आं बेखौ बिराद माने दासो मिथिदों आरोना बिदि माने बिराद हामा नांदों बेखौ खोनानानै लोगोफोरथ' ओरैबायदि माने सैमा अमा बायदि माने जुनार साग्लोबनाय बायदि माने साग्लोबदों आरोना माने जुनारा सेफायनाय बायदि माने साम जाबाय थानाय उन्दुनाय समावनो जेसिबि सेफायदों इसेबो इनफर्म होआखै आरोना थ' लोगोफोर बेखौ खोनाना जोबोर बोरैबा नांदों आरोना थ' लोगोफोर जियानो जायामोन दायो जोङो जि हायो जोंनिफ्राय होबाय थ' दायो जों थांसै आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसै दिनै भिडिअआ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै आरोना थ' बेनोसै